एलिगेशन्सखौनो जुदि जोङो फेस खालामनांगौब्ला सम्पतिनि थाखाय हाबा लादों पयजन खालामदों उमुक तुमुक बिदिबा हाबाखौनो जानो नांला हाबाखौनो होनो नांला फिसालाखौबो फिसाला दोनदो फिसाजोखौबो साइनि फाल ब्रह्म नङा होमबा राकेश ब्रह्मनि बिसि दाखालि नोंसोर नुखाबाय होमबा ससियेल मिडियाआव गोबां गोसारगासिनो जे राकेश ब्रह्म रुंसारि जानानै थांनायनि बिमा आरो बिहामजोजों थारमाने ससियेल मिडियाआव बिराद दावराव जागासिनो जायखौ लानानै आइजो माहारिया बेसेबां रैखाथि दं नङा होमबा बेखौ लानानै सासे बर' आइजोनि गोख्रों बिबुंथि होदों बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों थ' रायजोफोर नोंसोर खोनासंदो बिथां बुंनायखौ थ' जोंबो मोजां मिथिया जाथाया मा जादों नङा होमबा दाबो प्रुफआनो फैयाखै रायजोफोर थ' नोंसोर मा सानो बिथां बुंनायनि फारसे बिथाङा मा साननानै मानो बेबायदि बुंखो मिथिया नङा होमबा रायजोफोर नोंसोर नायलांबानो जाबाय बिथां बुंनायखौ मा सानो बिथां मेलेमजिबि रायजो राजाफोरा मोनसे कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरबानो जाबाय नङा होमबा रायजोफोर थ' भिडिअखौ मोजां मोनोब्ला जेसे हायो शेयार खालामना हो रायजोफोर आरो भिडिअखौ जोबजासिम नाय नङाबा बुजिनाय नङा रायजोफोरा फिसाजोयैनो दोनदो come on we are also someone's daughters why can't you understand that जोंखौबो मोजां मोजाङैनो जाहोयै लोंहोयै जोंखौबो फेदेरदों जोंनि पेरेन्ट्सफ्रा अबेबा डास्टबिन कचरानिफ्राय जोंखौ थिखांनानै लाबोआखै we are also human beings come on please treat us as human beings नोंसोरो जोंखौ फिसाजो बायदि आपनायनो हायाब्लाबो नोंसोरो जोंखौ एटलिस्ट मानसि बायदि नोंसोरो जोंखौहाय नोंसोरो बे नोजोरजों जोंखौ नाय दिनै जों नुनो मोनदों साइनि पाल ब्रह्म इसेयावनो बानायहांबायमोन बाङालि बर'नि होननानै मेन टपिकनिफ्राय डेभिएट खालामनो थाखाय थ' बेवहाय बाङालि बर'नि खोथा गैया बेवहाय सासे आइजोहा दिनै समस्या जादों आरो बे समस्यायावहाय जेब्ला बिनि हौवाया थैदों बेयावबो बिनि बिखुनजोआ जाय बिनि बिमा स्वरुप बियो उल्था बियो बिहामजोखौसो दसिदों जेरावनाखि फिसालाहानो अलरेडि एक्सट्रा मेरिटेल अफेयार्स दङ बिसि थाखानानै गथ' गथाय थाखानानैहाय नो मेटार बिसिया गाज्रियानो जाथों नो मेटार बिसिया जियानो जाथों बाट शादी तो हुआ है ना भाई खराब हो या अच्छा ही हो वर्क इट आउट What's wrong with you people? Huh? साइनि ब्रह्मखौहाय बिनि स्टेटमेन्टनि हिसाबै जों माने मोनथिनो मोनदों जे बेमार जानायावबो नायनोनो होआखै आरो जेब्ला हौवाया थैदों बेयावबो बुसि बुला खालामनानैहाय बेखौहाय होखार हरदों बिदि खालामदों दिनै नोंथांमोनखौ सोर राइट होदों बिदि खालामनो थाखाय नोंथांमोनहाथ' राइट गैया सासे आइजोनि सायाव बिदि आखाइ होनो थाखाय बेथ' थिग जायाखै बे मोजांबाबो गाज्रिबाबो पुलिस प्रशासन दं दिनैहाय थ' आर वी एक्चुअलि गोइं इन द राइट ट्रेक दिनै नों आंहा बेखौ सोंनानैहाय एनालाइसिस खालामब्ला गाहाम जोंनि बर' ससाइटिया दिनै राइट ट्रेकआव थांगासिनो दंना माबा मोनसे जाबानो हिनजावसाफोरखौसो दुसिनाय माबा मोनसे जाबाथाय बिहामजोफोरखौ दुसिनाय बाट जों गावनि फिसालाफोरनि दुसखौ जों नुवा like patriarchy so deeply rooted patriarchy जेखौ बुङो पुरुष प्रधान आं बारे बारे बे टपिकनि सायावहाय आं फैबाय थायो I don't know जे बुजियो ना बुजिया patriarchal mindset is such a menace right now मोनफ्रोमबो नखरानो दिनै बायनाय मोनफ्रोमबो नखरावनो जेंना दङ दिनैहाय बाट बेखौ सल्भ खालामनो थाखाय दिनै रावबो गैया जियानो हक मोजां जायाखै justice should prevail जुदि नंमारगौब्ला जायानो जाय एलिगेशन होदों सोरनिया नंगौ सोरनिया नंखाय justice should prevail आरो आं रिक्वेस्ट खालायो जोंनि क'क्राझार पुलिस एडमिनिस्ट्रेशनखौहाय जाहाथे मोजाङै परखिनानैहाय जाहाथे केसफोरखौ लायो आरो सल्युशनाव लाबोयो मानोना a family is the foundation of a society फेमिलियानो जाहैबाय मोनसे ससाइटिनि फाउन्डेशन थ' बे फाउन्डेशनानो दिनै जुदि बिदि लोरबांबा जों आरो माथो जोङो आवगायलांबावनो नङा होनबा थ' बेखौनो बुंनानै आङो दोनथ'बाय दिनैहाय
आरो बाखि आइजोफ्रा मोजाङैनो थादो टेक केयार I am always there for you let us keep supporting each other be the change you want to see in the world बेखौनो बुंनानै दोनथ'बाय गोजोन्थों नमस्ते